गिदिं इफोरजों हाजो बेयाव लागै मोनफैदों। तो गाइस नै बेनो जाहैबाय जां वाटारफल। ओ माय गॉड कोयला फिल्माव नुगोन दाबो नोंथांमोना। ताशी देले थैंक यू को तुझे से गावरा सानना नायखि तुझे लाइटार नङा मोनसे बेस्ट बुस्थु नै बियो 100 मेमोरि हिसाबै लांनोसै नैखो टावां आरो नैबे मोनसेयाबो। हे गाइस वेलकम बैक अगेन माय यूट्यूब चैनल। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय। जोङो मैया गिदिं ओइफोर बरफ नुहुरनाया सेलाट'बा इफोरनि सायाव बावसो इफोरथिं गिदिं इफोरथिं हाजो बेयाव लागै मोनफैदो गाइस। जोङो मैया हराव जाना मोनफैनायखाय एसे मोजाङैनो उन्दुना लाबाय। दा दिनै ट्रिपआव थांलायनोसै। माने जों जि जायगायाव थांगोन दिनै वाटारफल गोदोर दोङो जां वाटारफलाव थांगोन। बे जां वाटारफला कोयला फिल्माव दोङो गाइस। इनि एसे स्टोरिबो दोङो दायो जोङो नोंथांमोननो फोरमायलांबाय थागोन। स' आरो मैयानि स्टोरिखौ गोसोखांबा जों खानदो बोरैबा मोनो। माथा गरम इबोथ' हाया आं मोना आंबो हाया इनि बाइकआबो नांथाना दोङो आंना एसे सिगाङाव लाना फैदो किबाके न' सिगाङा फारसे आवगायनो ना उन फारसे थांफिनो इदि जादो। नोंथांमोना जुदि इदि बर'फोरनि जायगायाव सलायनो गोसो दंबाथाय अफर'डिं टायार बहायथार उनाव बुस्थुआ इदि जायो आरोना दिरुं खानो थाखायबो बाइकखौ साइडजों लाखिनो हाया जायो। माने गारि फैयोना बेराय जायो आरो लेथ्रा ना दाबादि सिटुएसनथ' फैथारनाङा। स' नोंथांमोना इन्जय खालाम जोंनि ब्लगखौनो नायनानै हाजासिम सापर्ट होलांबाय था। जै बर' हारिनि दिनै डे 5नि राइडआबो जोंना मोजाङैनो सोलिलांबाय थाथों। जि रुम फार्स्टआव लादोंमोन इनि उनाव जागा थैनि जोङो नेक्स्टआव नै मोनसे रुमखौ लाफिनदो इखौ जोंनो 1000 होदो। इनि उनाव जि मोनसे जोङो दानि दोङोमोन इखौ जोङो 1500 लादो। टटेल थांदो 2500। इनि उनाव जानायाव थांदो जोंना 1500। स' सानसेयाव बेखिनि खरसा जादों बे हटेलाव थानानै। थावखौथ' जा सोहैनांगोन न' जाङाव सायाव थाव दिपुआ नै जि हटेलाव दंमोन जोङो जि लर्ड्सआव दंमोन एसे आगोलाव थांना सोना फैनांगोन। आगोलावथ' गैखाया दिराङाव मोनगोन पेट्रल पाम्प मोनसे इनि उनाव डाइरेक्ट सेला पासफोरावबो गैखाया जाङाव मोनसे मोनफैगोन। ओंखायनो थावखौ जेसां हायो बाइकआव लाखि माला मा जायो जेबो गेरेन्टि मोना गाइस। पेट्रलनि प्राइसआ इयाव 97.33। जों दा मोनसे हटेलाव लान्च खालामना लानोसै ब्रेकफास्ट खालामलायला माने जोंना लान्च खालामना लाबा मोजां जासिनो। मा टाइमाव ओंखाम मोनजायो जेबो गेरेन्टियानो गैया। राइड खालामनानै मालाबा उखैफ्लेनानै मोनायावसो मोनजायो जोङो नाबिया सानफ्रोमबो बिदिनो जाबाय जोङो सानफ्रोमबो। बे हटेलाव जादोंमोन रेस्टुरेन्ट इन्डियान एन्ड चाइनिज लजिं बेयावबो थानो हायो हर। जों रायलायदोंमोन नायनोसै दायो जुदि रुम मोनाबा इयाव फैफिनना थानो सानदो। थांबाय हालिनोसै दा आरो जां वाटारफल। थ' गाइस नै बेनो जाहैबाय जां वाटारफल। अ माय गड कोयला फिल्माव नुगोन दाबो नोंथांमोना। दिनै रियेलाव फैनानै ओरैबादि मोजां नुहुरदो भिउखौ। जां टाउननिफ्राय एसे फैबानो मोनो। खाथियाव लागै थांना नायनो हायो बे वाटारफलखौ गाइस। बे जाहैबाय जां वाटारफल नै सेराव लागै। माने दैज्लां बोथोरबाथाय बांसिन दै गोलैगोन आरो दाथ' आरो गोजां बोथोरजों दैयाबो एसे खम। अखा हाबाथाय माने पुरा बेफोर खालि नुनायफोरा दै बोहैजोबो अन्थाइ सा जोङो दा
बेफोरबादि जोंनि साइडआव जायगा गैया नालाय जोङो अरुणाचलबाबो नायनो फैनो गोनां जादों थ' बेनो फिलिंस नोंथांमोना मोनथिगोन रियेलाव फायनानै कयला फिल्माव माबायदो शाहरुख खाना दानो हायो कयला फिल्माव शाहरुख खाना ओइ टपआव थानानै मोसानाया गाना मामोनलै तन्हाई चेन्ज खालामलायनो दोनब्रा माबाया एक्ट्रिसा ड्रेस इयाव इयाव ओहो इथिंनो नै रेनब' जागासिनो रेनब' ओइ नै फैबाय नायबाय आरो दा मोनसे जायगायाव लागै थांलायनोसै फैनानैथ' जोबोर मोजां मोनदों आरो इयाव मेम'रियेल हिस्ट'रि दोङो स' आंथ' दा मोजाङै मोनथियाबो एक्सप्लेन खालामनोबो माबायदि मोनदों ब्र'आ बिराद बरिया मोनदों माने जोंनि साइडआव बिदि गैजाया दङ होमबाबो एसेबां बेबायदि फ्रि नङा माने फै इन्जय खालाम एकदम गोसो बायदि माने गावनि एरिया बायदि माने आरो बे वाटारफलखौ नायनो थाखाय जेबो एन्ट्रि फिसबो लानाङा फै आरो नाय इन्जय खालामलां थ' अके गाइस जों इयाव दसे टाइम स्पेन्ड खालामबाय दा जोङो टावां थांलायनोसै नोंथांमोनाबो फैबाथाय टावां फैबाथाय नैबे वाटारफलाव हाबलांबानो जाबाय खेबसेबाबो थ' होमबा गाइस जों मैया सेलापासनिफ्राय गिदिंनानै थांफिननाय मोनबा बेफोरबादि जायगाखौबो नुफैनाय नङामोन ट्राकआ ओरैबायदि धुला होलांगासिनो मार आगोलनिफ्रायनो धुला मोनजाबोगासिनो जेरैबायदि जोंनि आसामाव गोबां हारि हारिसाफोर दं बे अरुणाचलावबो गुबुन गुबुन हारि हारिसाफोर दं बेसोरनि गाननाय जोमनाय हारिमु आसार खान्थि आलादा आलादा बेनो आंनि गाइस लाइफनि मोजांसिन जायगा बेरायनाय होनबा बेनो फार्स्ट टाइम गाइस बरफआनो बरफ गोलैजोबना दङ साइडथिं जों टावां टाउन हाबांबाय फार्स्टआवथ' जोङो हटेल नागिरग्रोना लानि गाइस बेनि उनाव गाबोनो जुदि बमला पास हायोबा थांगोन माने थांनो होआखैनो दा बरफआबो मार गोलैदोनो बेनिफ्राय बेनि सेराव मा जायगा दोङो नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोननो खोन्थिजोबगोन जोङो हाजासिम एक्सक्रिपसन नङा साइज पेजआव लंथाम मिनि बिजिबो दासो माखोबा गासिबो नोंबो मिनिदो दख मैया गाबनाया मानो मिनिया ओमफ्राय मा ओंखामखौ माय जानो नै खामानि मावनो लेबार मावनो फैनाय लेबार मावनो माने थ' गाइस नैबेनो जोंना दिनैनि रुमा टावांनि स' नै 1500 मोनदों इथिं टयलेट दंखायो नै इथिं जों खाब्रै उन्दुनो हागोन इयाव सानै You are happy? Happy now happy Or Chinese salty you are happy? बया गोजां दङ इथिना बया happy नै गाइस नोंथांमोननो बेलकनि देखायनि आङो जि रुम लादो जोङो नैखौनो मोजां मोनदों माने नै नाय बरफानो बरफ जायगानिफ्राय टावां टाउनावनो थाबाय जोङो दिनै ओइ हाजो सायावसो बरफ गोलैजोबना दोङो ग'प्र'आव मोजां नुवाखैबो जानो हानाय जों दा रियेलाव जिबादि नुदो केमेरायावथ' बेफोरबादि फिला फैनाय नङा नोंथांमोननियाव नोंथांमोननो नेक्स्ट ब्लगाव मोजाङैनो डिटेल्सखौ खोन्थागोन टावांफोर सोरबा फैयोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन जों जि हटेलाव थादोंमोन बारा प्राइस गोलैयाखै अनलि 6 जनजों 1500 गोलैदो जों दिनै बारा मोनादियाबोसै 5टायावनो मोनफैबाय दा जोङो टावां मार्केटखौ बेरायहैगोन ओरैबायदि मोजां मोजां ड्रेस दङ गाइस थान्दानि थाखाय स' जों गासैबो दा रेडि जाजोब्बाय टावांनि अल मार्केटआव मार बरिया इफोरबायदि जेकेट दङ दे गाइस मा ड्रेस लानाय जायो आरो नोंथांमोननोबो फोरमायलांनोसै माबादि टावां मार्केटआ अल मार्केटआव जों दा मोनानि समाव एसे बेरायना फैनोसै दा सेकेन्ड दखानाव फैदो माने दामफोरखौ एसे मिन्थिनो लुगैदो जोङो सब दखानावबो एसे हाबनानै नायनोसै माबादि प्राइसफोरा नुनायावथ' मार बरियासो जुताफोरा जर्दान जेकेटफोरा जाबुं बरफाव थाबाव पाट्टा मोनि बादि दंजोबो थ' गाइस नै बे टपिकखौ लाबाय थान्दाथारना बाहेरावबो बेरायनो थाखाय ध्रुबआव इखौ लादो सेम टपिया माने दा बुस्थुआ नैबे गोनांखाय लादों आङो इ गोनांखा फेभरेट खासे मानसिनि ओंखायनो लादों नोंगो पान्डाया स' मोननैबो टपिया सेम एसे बेलेग आरो ना नैयाव बय लिरनाय दङ आंना
biaya nama. Dela dekat segan lah baru ini. Handloom nama jom. Tuh, nersen hisabai ke pas lagerbai tawangau. Yes. Nah, nersen hisabai. Dan naik bau nisai mama membawa मोनसे बुस्थु बायबायानो मोनसे बुस्थु लाबायानो. Oke anti. Hah? Nih antiनि दखानाव लादोंमोन जोङो. बाय बाय नमस्ते को क्या बोलते हो? क्या बोलते हैं अंकल नमस्ते को क्या बोलते हैं ताशी दिले ताशी देले. थैंक यू को तुझे छे तुझे से तुझे से करीन छे भी बोल सकता है Oh, मेरा दीदी. तुझे से करीन से हमारा दीदी करीन छे बोल सकता नमस्ते को खुलुमबाय. कोलंबा ना आप लोग मणिपुरी है मणिपुरी नहीं है, बोरो है. बोरो है बोरो है. बाय बाय आंटी. बाय बाय. बाय बाय. खुलुमबाय खुलुमबाय. Ura खायफोरानो सुहाब जोबदो. टपिक गाननायखायसो खामानि होदों आंना. जानो मोजां खोमा गोदान टपिक. माखो? गोराथार दा बरफदो इये मान गोरानाथ' गोरा नङा. मिठा बानो हुई दी के नै जोङो मोनसे दा ट्रेडिसनेल दखानाव हाबलायबाय. माबा बिसोर प्राइसफोरा डेन्जार खिन्थु ना बिहाय. आं गयखौ पसन्द जागासिनो माखो? 1500 1500 इनो. ए भगवान. मोनसे बेस्ट बुस्थु नै इयो 100 मेमोरि हिसाबै लांनोसै नैखो टावां आरो नैबे मोनसेयाबो नै मोनसेयाबो टावां. बेफोर मोसौफोरखौ नायनोसै प्राइसखौ बेसे मिलायबा लांगोन दा. बेफोर ब्रेसलेटआ माने अन्थाइदो बानायनाय आरोना. बेनो 650 गाइस. Oh my god. आखाइदोबो बानायनाय दोङो. बेखौ बेसेबां होनदोंमोनलै ब्र? 800 इलाय 600 इसोराव इखौ मासे लासिगोन. ओ 400 इयो 400 इयो 600 नोङा. यहाँ पे की क्या धूप अगरबत्ती आं मोजां नुदों इखो. 500 में देसे क्या ब्रो 500 में ये धूपनिया माबा गलिनाय बरियालै ना. दंफांनि बानायनाय इयो धुप लगायनाय. नैथिं धुपखौ बरिया इउज खींचिए उसको साइड से वो कंटेनर कन्टेनार गावग्रा सानना नाय खिन्थु इयो लाइटार नोङा. नट फर सेल लिरना दोनदो. मानि थाखाय इयो बिसोर नामा बरफ बाराद्राय जाबाय इदि गावो नामा लाइटारखौ? इबो गैया. मतलब किसका लाइटर है ब्रो सिंगल जलने वाला ना क्या ऐसे ही लाइट हो रहा है ऐसे ही जरूंगा भैया. आइर ओंखारबानो मार थान्दा मोनो. गप्र आइखौ सिनायगोन नालाय. इयाव दा जोङो मम' जागासिनो. मा लानाय जाखो नोंथांमोना नुबायानो. जोबोर दाम दे माबेबा बुस्थुआ लाजाथावा. ओंखायनो जोङो हाबनाल' फैदो माबेबा दखानाव. रुमाव लागै फैबायानो जोङो. इसे बेरायबाय दिनै टावां टाउनखौ मोजां मोनबाय बेरायनानै. इथिंनो सिदा टावां अल मार्केट बेखिनियाव जोङो दोङो. स' नोंथांमोना नेक्स्ट ब्लगाव नुगोन टावांनिफ्राय मा भिडिअ लाबोनो हायो. सापर्ट होलांबाय हा बिदिनो अननाय आरो सापर्ट मोनबाय थायोबा नोंथांमोननि आंबो मोजाङैनो भिडिअ खालामनो लांनो नाजालांबाय थागोन. स' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन होमबा गाइस. गुड नाइट बयनिसिमबो. टाटा बाय बाय.